Oi noni manchiku. Sontora nanggo nama sontora. Sontora lado. Jungno mai hordo. Oi noni manchiku. Oh nanggo. Besibang nanggo. Gebang nanggun. Bejong to daya. Jungunu aya. Jungunu aya. Komhor. Dapat. Ada jabrang nangguna nangan nangkena. Cikala. Cikala bidi nunga. Ah. Jatuh mai jabare mai bertanggung jawab. Phagla le. Sur ne khangale bekhou. Hot ya. Pura faria. Buma mase babla na bir na dilai badi. Dak la wis. Eta free lagi. Bagal kelas selai. Betani mana suka krone rau. Ogai, jwhwlao pura pura. Gungar pura putar lai biyo. Ogai. Nah, berjalan. Akan bibarkon nunggu. Jwhwlao logoफोर जोलैनि हांखो बेयाव नेथ'दो आं दावहाराम आनै माइनाव आरो सनाथिखौ लानानै थांदिनि फैदो दावहाराम जों थांदिनि
आं दं दागि आं थासान्दियाव नोंसोरखौ रावबो सुथुर आखाय होनो हानाय नङा जोंखौ गारना बथाखो आं दावलादिनि सखौ दांनानै समायलायो बेबादि अगेन हाबा मावनायफोरनि सायाव आं खिथेर लाथारगोन आनै जों सनाथि आरो जारलासिखौ जोंनि गामियाव लांनायानो गाहाम जागोन बासिराम साना हाबनोसै जों खामानिफोरखौ गोख्रै खालामनाया गाहाम आनै जों बायदि पापि सुनि मानसिफोरनि थाखायनो आदा बासिराममोननि न'खरनि मानसिया दुखु मोनफालांबाय मुगै जाबाय खब्रे जाबाय जोंखौ हगार हरफिनदो आनै जोंनि खाफालाव जा दं सिसि बिदि दा बुं सनाथि दा गाब गोसोखौ लोरबां दा खालाम आंनिथिं नाय आं बेसे दुखु सैना दं बिसा बासिराममोन नङामोनब्ला आं आरो नोंसोरनि गोथारथिया बारग'नाय नङामोन बिसा बासिरामा थिगखौनो मावदों गावजों गाव अनज्लायनो रोङि जौ ओंखामाव गफबना थानाय खौसेनि आंखालाव मालायनि बान्दा बैनांनाय बे हारिखौ नोंसोरबादि जोहोलावजोफोरा मेगन बेखावनांगोन उदांस्रिखौ फोजाखांनांगोन बासिराम इनायखौ गनायनानै दाला बे हारिखौ नों खोमसिनिफ्राय सोराङाव लाबोनांगोन बान्दा जिउनि हानजारिखौ सिफायनांगोन जाय सतबांसाखौ गोरबोआव सोनानै लाबाय बे सतबांसाखौ जाफुंहोनो आं अरायबो थियारि आनै बानायसा रायजोफोर सिरि थाथ'दो मेलखौ जागायजेनदिनि रायजोफोर सिरि थाथ'दो मेलखौ जागायजेननोसै 15 बोसोरनि सिगांनो दाउला अजाखौ समाज बाहेरा खालामनानै दोननाय बाथ्राखौ बासिराम आरो फिसा दावहाराम मोनहा मिथिया जानो हागौ जि जाबाय बिसोरखौ दोनहैफिनदोंसै बे जानो हाया आदै बे जानो हाया 15 बोसोरनि दाया एसेबां गोबाव थाबाय थानो हाया बेबादि खान्थिया जेरावबो दाजाथों नों बुंबानो जायो नालाय बानायसा समाजनि नेमखौ मानियाब्ला धोरोमखौ नेवसिनाय जायोलै आमाय जारलासे नोंनि फिसा नङा नामा सनाथिया नोंनि बियानै नङा नामा साननानै नाय दा सिख्ला बैसोआव बोरै हारसिङै हाग्रा गेजेराव जिउ खांनो हानो लांसिना गंगारफोरनिफ्राय गावनि गोथारथिखौ बोरै रैखा खालामनो हानो आनै माइनावखौ नोंसोरो मा रैखाथि होनो हादों रायजोफोर जों थांनानै मोनहैफ्लाङामोनब्ला आबौ दाउलानि जिउजों लोगोसे सनाथि आरो जारलासिनि गोथारथिया गोमागौमोन सनाथि जारलासिया जोंनि गामिनि मानसि नङामोन नामा बिसोर बर' बिमानि फिसा नङा नामा रायजोफोरा मा सान्दों बिसोर सोरजों माबोरै थांनानै थानो हाबाब सना फिथरफोर बादि बे फिसाफोरखौ आङो हाग्रा गेजेराव दोनहैफिननो हानाय नङा गावजों गाव अनलायनाय गैयाबा जोंनावलाय मा धोरोम थानोसै रायजोफोर बिनि थाखाय माबाफोर दन्द होनांगौ रायजोफोर अनखांदो रायजोफोर बे फिसा सानैखौ नोंसोर अनखांफिनदो रायजोफोर पापनि साजागिरिया अबंनावसो अब्लाबो
समाजखौ धोरोमखौ लाखिनो थाखाय बिदिनो दाउला अजाखौ साजा होदोंमोन नाथाय दाउला अजा गैलिया सनासिखौ जाल्लास्रिखौ लाखिनांगौब्ला खेराइ फुजानि आगुनो उद्रायनांगोन दाउला अजानि भान्दाराखौ होआब्ला बेसोरखौथ' उद्राय जायाना नङा होमब्ला रायजोफोर आलि दाउलानि फानग्राखौ आं होगोन नों होनायजों जाब्लासो दागि फानबारु आगै आंनि फिसा बासिरामा थारखौनो बुंदों रायजोफोर सनाथि जाल्लासिया दिनैनिफ्राय जोंनि गामियाव थासिगोन गोदान गोसो गोदान जिउ लानानै रायजोफोर निमाहान जादों मानसिनि धोरोम जि जाबाय जानानै थांबाय सनासि आरो जाल्लास्रिखौ गामियावनो थाफिननोसै दे जासिगोन बैसागु आयै बैसागु Zamalai thanglai bayayo Bothor godanalai sofeilai ba Ayo bothor godani bar manane Ayo bothor godani bar manane Gosu adalai bayu saubara Ayo gosu adalai bayu ramkara Ayo bothor godan
फोरबोनि खोथाखौ फोरमायनो आं माखाबाय फोरबोनि खोथाखौ फोरमायनो आं माखाबाय बैसागु फाग्लिफोर हनै गाज्रि गरनाव फैगौ खार बोरो आंना निसुखौ गिनाङालै जाम्बि आं रांथें हासान्दियाव रावबो साला गंगारफ्रा रावबो बिफानि फिसाया नोंखौ जेबो खालामनो हाया दोनजिदादा खालाम नै हिनजावनि फिसा बिख्लो गैबारा सयथि आंबा दंखादोंसोमोन माथो जादों सुहाजों मबाइल गारदों हाय लोगोफोर आफोदाफोदहाय दा गंगारफोर फैबा मा जानांगौहाय मावबा थुदोहाय हायोब्ला बेरामजों फुरियासैहाय लोगोफोर आयु बिमानि लोंहाय नोंसोर गामसासोहाय लोगो गांब्रैल' माला सोङो माला दायो नुस्लाबलायथाराहाय नोंखौ फैदो आबैदों जिरायनो जि मोजां नुदों लोगो जिरायदो आं गय लाबोनि नुसोखादों आबै आबै फैदो ओं आबै नोमाया माब्रै दं आबै औ आबै मोजाङैनो दं दासान्दि देहाफोरानो जाथारलियाहाय आबै बुरिबाय नालाय आबै बहाथो मोजाङै थाबावनो नोंनो नंबाबो थांनायानो जाया जागोन दा आंलाय माथो बांसिनसो गोगो जानायसो नुदोंलाय खावलायफोरानोबा जागा फेरगा नोमफागा जादो लोगो आबै आंनोलाय होआ आबै बायदि गावसोरसो थख्लेब जायो माथो है लाजिनो रोङिया सोरखो लाजिनांगौ जाखो नों थिगखौनो बुंदों आबौ फिसाइफोराबा गय गायनो रोंगौखि रोङा माबालाय आबै आइया लाइमोनखौ लिंहरथ'दों गावदाङा आथिङाव सु हाबजानानै खामानि मावनो हायैया गोबावथारसै आबै नोंहा थांजायोब्लालाय लां औ नंगौथ' थां लोगो थां आंबो थांसै रथ' बिबारि जों जयैनो ओंखारलांदोनि रथ' लोगो आंबो ओंखारनि अरजाया लोगो नोंसोर उनाव फैबाय था आं थांग्रोनोसै थ'दो माबार गोबावसो जाबाय
Nama. Ngaji deh. Turun ke jalan mana jalan? Ayo, Apa? tak selesai. Nâng ba bằng xin gọi khâu này cũng dừng lại ra lìa. Nâng ba bằng xin gọi khâu này cũng dừng lại ra lìa. Gọi để patissinari, gọi để patissinari, đâu có cái bà đi suna. Gọi để patissinari, gọi để patissinari, một thắm lên dây bay đi thẳng thu. Gọi gazela ken ken, pati gazela ken ken. Gọi gazela ken ken, pati gazela ken ken. Malam pasang raya dari naik berlabuh ken ken. Malam pasang raya dari naik berlabuh jongkena. Dagap saya gay dinana. गोदान हिनजावा दिनैनिफ्राय नोंनि बिसि आरो नोङो बिनि फिसाय दिनैनिफ्राय नोङो बे हाखौ बादो न' हाबा जिल्ला जिल्ला हाबा जिल्ला जिल्ला हौवा जिल्ला जिल्ला हौवा जिल्ला जिल्ला
बिहामजो नै एसेखौबो रुजुथारदो दिनै एम्फौआनो जाथारासै ए माथो आलासिफोराबो सफैबायसो आदै जांख्ला आलासि बोजों थांलायखो बिसोरो जागोन दे जागोन जिरायदो दे जागोन ए माथो आदा मोनाव सफैबायलाय सफैबायलाय आगै दे खेवदो गुमै दे खेवदो आंनि बाथ्राया थोंजोंहाय फिसाफोर देग्लाय हरनो हाया खालमानसिसो देग्लायनो हरब्ला हामगौमोन आइ जोंहा बिमायाबो बिहामजोनि फिसानि खामानि मावनाय दांनाय जानो लुगैथारबायमोन होआं नायल' जाल' फिसौ खासेल' दानो लुनो रोङाखै संनो खावनो रोंस्रायाखै बोसोरसे जौ बिबान मोनलोङाब्ला आबैनि बाथ्राया दोरोदे नङा नामालै देग्लाय हरबाबो हरगासे आरो खालमासि लाव फान्थावनो मा बिमारिखै थब खाना हरनो जौ बिबानानो गोलैजेनाखै बियांनिसो मा जालायखो नोंसोरहालाय आदाया आंनि खुदैखौ लांदों देरसिन गाज्रिसिनबो बियो हर माबार आं होनो होननानै खुगा सिबाय बेखौनो रंजा दे जागोन दे आइ माग दमासि खालिनि बिबानखौ होफैग्रोदिनि थांनांसिगोन लासैनो बोथोरफ्रा मोजां नङा जादो फा दे जागोन दे गया जादो गुमै मा थांनाय दिनबो थांनांसिगोन बारा गोबाव जाबा दा लामाफ्राव फैनांगौलै दे आंनि दे गुमै दे आदा थांदोलै आमाय मालै थांनोसै थांनि लामायजा आफा थांसै दे आबौ मोनालाय माथो सावरायलायदोंब्रा माथो फिसौसोलाय जिराय जिरायलाय बानायसै जिराय जागोन आमाय जागोन जों बे माबा सुखु दुखुनि बाथ्राफोरखौनो सावरायदोंलै फिसौ बोथोरा सफैलायबायलै बानायसो आंहा मालायनि न'खर न'खर गिदिंला हैनांसिगौलाय औ नंगौ आमाय नाथाय जों खाजोनाखौ होनांगौ होननानै खिन्थाबायनाङा दाहो होननानैसो खिन्था हाब बानायसो नाथाय बिसोरथ' खाजोना खांनो फैथारगोनलै फिसौ नाथाय जों होआ होननानै खाथामनो खौरां हरखाबाय आबौ फैनोबो बादा हरखाबाय रायजोफोरखौ बुथारजोबनायनि राहा खालामदोहाय नोङो सन्थलि फिसा गैया फिसौ गैया नों थैजानो खोब गिदों नङा होमब्ला जावलिया खोनाबाय आनैनावलाय नोमाया आंखौ बिब्दिनो थैनोल' थोनबाय थायो गथ' गैयानो आंनि दाय दे दावराव दाखालामसै आनै दे मोनसे होनबाथाय मोनसे दे न'खरनि नांलाय खमलायखौ दोनथ'दो आबौ हारिनि थै सोबग्राफोरखौसो जोङो होबथानांगौ आमाय थांदो नोंबो नोंनि खामानिखौ मावहैदो आंबो थांनोसै बिसौ बासिराम नोंनि सायाव आफा आबंआ बोर सारस्रिथों
हुजुर हुजुर बाथ्राथ' बोरैबा जाबाय बेफोरनि गुदिया सोर बेफोर गासिबनिबो दाया जाहैबाय बासिराम आरो दावहाराम अब्ला बेसोरनि पुत्र सानैखौ मानजा होनांगौ जाबाय खेबसे नङा खेबनै नङा गले गले जोंखौ जुलुम खालामबाय थादों बेनि फिन साजाखौ बिसोरनो होथारफिननांगौ बेनि फिन साजाखौ बिसोर मोनथारनांगौ नाथाय बिसोरखौ हमनो हानाया गोरलै बाथ्रा नङा बेसोरजों रायजोफ्रा खौसेथार बेनिखायनो माग दाननि 20 खालार खालि खेराइ फुजानि हराव मिथिबाय मा बुंदों आच्छा बिदिब्ला बे हरावनो खाबुआ मोजांथार जागोन थिग दं बनबरो नोङो थांनानै आंनि सान्थ्रिफोरनो बेसोर सानैखौ सिनायथि होदो बेनि थाखाय नोङो आंनिफ्राय बान्था मोनगोन थांदो सेजौ बनबरो नोंनि खाजोनाया हा नोंनि खाजोनाखौबो आं माफ खालामबाय थांदो सेजौ जागोन गोरा जागोन
Dwhwrwm le apa Dwhwrwm Gedaya pani dinniफ्रायनो खाजनाखौ लांखाग्राखा दा हरा लामासिम थानानै मा मुलाम्फा मोनखौ दा मा नायनो फैदो दा मा गोजोनदो जों रावनिबो बोसोन खोनासंलियालै हानबारुआ थिगखौनो बुंदोंमोन दाबो गावबा गावनि खाजोनाखौ गथायनायानो गाहाम पापिसुनिफोरखौ बरायना लाबोनानै गामिखौ खालाय खालामबाय बाथौखौबो बोराबोबाय गामिखौ सिलिंखार खालामबाय आं दं बिनानावफोर दागि आं थासान्दियाव नोंसोरखौ रावबो सुथुराखै होननो हानाय नङा आरो जों सनाथि आरो जारलासिखौ जोंनि गामियावनो लानानै थांगोनि जों माबा गोरोन्थि मावबाय नामा बासिराम बेवहाय आमाय फानबारु आरो सन्थलि आबैनि सालाखि दङ बासिराम आं बे बुरैखौ थिखनियाव हमनानै जों फोथाय खेबस'फोरनि इनायखौ बेसे सैना थाबावनो बासिराम दावगालां बासिराम दावहाराम जोलैनि हांगारफोरखौ दा नागारथार सुथुरखौ फेजेनथार साजा होथार बिमानि दैसाखौ लाबोफिनथार नोंखौ हेफाजाब होनो थाखाय नायहर बासिराम बर' हारिनो जय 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 बासिराम जलाने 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 जय बासिराम जलाने जय बासिराम जलाने जय गावरि जलाने जय गावरि जलाने जय बासिराम जलाने जय बासिराम जलाने जय बर' हारिनि जय बासिराम जलाने जय बर' हारिनि जय बासिराम जलाने जय बर' हारिनि
लैहोर लैहोर फैगासिनो दङ बर' सुबुंफोरा बे हाखौ नों उदां खालामनांगोन बिसा हे बोरिगां हादोर आं नोंखौ उदां खालामगोन आं नोंखौ उदां खालामगोन
Jai Basiram Jwhwlao. Jai Dwhwrwm. Jai Boro Harini. Jai Basiram Jwhwlao. Jai Basiram Jwhwlao. Dwhwrwm! Jolini hanggar phanbargo husar! Husar! Janai Lwngnai phanbaru jolini hanggar! Utkhari! Phanbaru! Jolini hanggar! Khou aru besi naila thamawno! Harikhou phanga! Noi unagarno! Basiram Dwhwrwm आं थाखाय निमाहा होदो जागोन नोंनि थाखाय आं निमाहा होनाय जाबाय वांसु नाथाय इयुनाव जुदि माबाफोर बेफोरबायदि इनाय आरो बर' हारिनि मावबावोब्ला थै सोबनो लुबैयोब्ला जों फोजोबनाय जागोन खाथाम लांसुनियाखौ फादार मोजाङै लिरबाय ना औ आं लिरनानै लाबाय साबगौ ओइ लाबोथि आबै आंनो दै लथासे लाबो दे लाबो माबा Đâu thế ạ? जोंनि बासिराम जवहलावनि जिउ जारिमिना एसेनोसैलै फिसौफोर आबौ नों खोन्थानाय बासिरामनि जिउ जारिमिनखौ आं लिरनानै लाबाय बे जोंनि हारिनि थाखाय जोबोद गोनांथार बिदिब्ला जों थांदिनि आबौ दे औ आबौ जोंनिया लामाया गोजानथार जों थांदिनि दे थांदो फिसौफोर गाहामै न'आव सहैथों आरो गोजोन सुख सान्थि रायजो मोनजाथों नोंसोर खुलुमबाय आबौ खुलुमबाय दे फिसौफोर दे